Farmasi. न'निफ्राय बेबायदि फैदोंमोन नामा नोङो? नोंनि नोंथाङा बेबायदि थिनदों नामा नोंखौ? ओमफ्राय इयो होनदों जे दाखालि माबानिफ्राय आं दिहुननाय जे नोंखौ इदि होननानै आं इदि बैखौसो हौवा गारना रेन्दिया एसे बबे? बे बिसो हौवा गारना रेन्दिया ड्रेस गानलाय? ड्रेस गानना जों खिन्थु आरो जुदि माबा नामा बुजा बसिनि बायदि गुवाहाटियाव ड्रेस गाननो थाखाय गुवाहाटियाव दै इसोरो ड्रेसा गान ओइ नोंना ओइ बिना ड्रेस आबो rumah sini singlai ओइ तो आं रायलायबाय गुवाहाटियाव ओरैसो थानानै बर' हिनजावफोरा मालाय हौवादो मावजागासिनो दोङो नै नायना ला रायजोफोर नोंसोरनि ड्रेसा बे नोंनि नै हेना आरो इ प्रतिमा हेनाया बरमानिनो प्रतिमाया तामुलपुरनिनो नै प्रतिमा रेन्दी हेना रेन्दी सब भिडिअ गाबोन नुजोबगोन बिसोरो टेनसन लाना नै एक नाम्बार एक नंबर मांगला मांगला top नै एक नाम्बार एक नंबर मांगला मांगला top नोंसोरो साला बर' जाना नोंसोर मिथिया नोंसोरो बिसोरनि थाखायनो जोंनि माबा गथ'फोराबो उनाव हामा जालाङो जोंनि आसो हौवादो खानै खानै नोंसोरो रेन्डि गथ' खुदि साला दा मौलुका सदाय बायदि साला जाब जाब